2016 मायथाइयाव जिबादि थिरांथायाव एसेम्ब्लियाव एनअसि हरनाय जाबाय बियो अफिसियेल आरो बियो मोनसे आयेन आफादनिफ्राय हरनाय आरो बेखायनो दिनैबो आसामनि आयेन आफाद ग्रुप अफ मिनिस्टार्स बिथांमोननि दारै रिपर्ट हरनायखौ जों हेंथा खालामदों आरो बड'लेण्डनिखौ जों गोख्रोंसिन हेंथा खालामगोन। बड'लेण्ड गायसननायनि आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिहोमा दं आरो बड'लेण्डनि बे गावनि आयेन आफादनि न'खौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंहाबो रैखाथि होनांगौनि थाखाय बाहाय बिफाव दङ आरो बिनिखायनो दिनै बिथांमोना जेबो फोरमान गैयालासिनो बा जेबो बिथांमोना दिनै माने नायबिजिरनाय गैयालासिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव दाय जाबसिननाया बेयो गनायथाव नङा। दिनै आसाम नाङैनो जिहेतु ग्रुप अफ मिनिस्टारा गोदानै एसटि खालामनांगौनि थाखाय जि मोनसे रिपर्ट पास खालामदों बिनि उनाव सिसिटुवा हिसाबै लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खुद्रिसारनाय हाबाफारिफोर लाबोदों। लोगो लोगो मिनिस्टार ग्रुपनि लिडारफोरजों रायलायबाय सिसिटुवानि जानानै जोङो बावहाय बिथांमोननि बाथ्रा बादियै जोङो चिफ मिनिस्टारजों जयै रायलायनांगौनि मोनसे थिरांथा इन्डिया लेभेलाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि हम मिनिस्ट्रि लेभेलाव सावरायनांगौनि मोनसे थिरांथा बिनि अनगायै जोङो गुबुन गुबुन पर्यायाव माबोरै जोंहा माने बे रिपर्टखौ बेस खालायनायजों लोगोसे इन्डिया लेभेलाव बा सेन्ट्रेलि जोङो संबिधानिक बेबस्थायाव ट्राइबेलफ्रा जोङो दिनैहाय माने थाखानाय 14टा आसामनि ट्राइबेलफ्रा मोनसे गिख्रंथाव थासारियाव दङ आरो बेखौ माबोरै रैखा मोनगोन बिनि सायाव जोङो दिनै मोनद' हारिया एसटि जानांगौनि हेंथायै जोङो माखासे बेफोरबादि सावरायनाय हाबाफारि सोलिगोन। बिनि अनगायै जोङो मेलेमजिबि जथुम लाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा आरो गासै बर' माहारिनि सानसुमै बिथांमोनहाबो बेखौनो हास्थायदों जे जोंनि आथिखालनि इयुन जेनेरेसन बा फरायनाय साख्रि मावनो ओंखारनाय आरो गुबुन गुबुन सेन्ट्रेल स्टेट सेक्टराव बायदि बिथिङाव रिजार्भेशननि खोथाखौ लानानै खथानि बाहागोआव जोङो दिनै जौगानाय बाहागोखौ मोननो थाखाय जिहेथु जों रिजार्भेशनाव फैयो संबिधानिक बेबस्थायाव बेफोरो जुदि खहा जायोब्ला थारैनो जोङो आरो गोलैसोगोन बे बाथ्राखौ मिथिनानै गासै बर'नि सानसुमै बिथांमोनहाबो गोदानै एसटि जानायखौ हेंथा खालामदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे गोदानै एसटि जानो थांनायखौ जोंबो मोनसे माहारिनि सुरजों आरो जोंनि हारिनि राजखान्थि अधिकार गुबुन गुबुन जोंनि माने सोलोंथाइनि अधिकार बा रांखान्थि फेहेरनायाव साख्रिनि अधिकारखौ रैखाथि होलांनो थाखाय जोङो दिनैहाय बेखौ हेंथा खालामलांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा सिसिटुवाजों लोगो नांनानै जोङो भारत पर्यायाव बायदि बिथिङावबो जों बाहागो जानानै बेखौ हेंथा खालामनांगोन। दिनै जाय 29 नभेम्बराव फरायसाफोरनि खुद्रिसारनायजों मोनसे जाथाय जालांबाय बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोबां खेब जोङो जोंनिफ्राय खेंफोरथि होनाय जाबाय जोङो बाहाय दा जेबो लोब्बा गैया नाथायबा बिनि खुंगिरिनि गाहाय आथिखालनि हाग्रामा बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गले गले दाय जाबसिननो नाजादों। एसेम्ब्लियावबो बिथांमोना बेबादि मोनसे थिरांथा लानाय जादों आरो बेखौ मिथिनानै जोङो दुखु मोनदों मानोना बड'लेण्ड गायसननायनि आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिहोमा दं आरो बड'लेण्डनि बे गावनि आयेन आफादनि न'खौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंहाबो रैखाथि होनांगौनि थाखाय बाहाय बिफाव दङ आरो बिनिखायनो दिनै बिथांमोना जेबो फोरमान गैयालासिनो बा जेबो बिथांमोना दिनै माने नायबिजिरनाय गैयालासिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव दाय जाबसिननाया बेयो गनायथाव नङा आरो बेबादिनो जुदि बिथाङा राजखान्थियारि माखासे मुलाम्फानि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ दाय जाबसिननो नागिरनाया बियो साबजाथाव जायाखै मानोना दिनै बर' हारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि आफाद बियो दिनै जों बेक्तिगत आफादगिरि मानगोनां दिपेन बर'नि नङा जोंनिबो नङा मानोना बेयो बर' माहारियावनो जोनोम मोननाय बर' माहारियारि आफाद जाय बर'नि अलखद समाव राजखान्थियारि अलखद हा हुनि मोन्थायनि अलखद गुबुन गुबुन संबिधानिक बेबस्थानि अलखदाव आरो सोलोंथाइ जौगाथाय गासै बिथिङाव जुदि अलखद फैयोबा दुलाराय बर' फरायसा आफादा जों अराय गसंथागोन आरो बिनि थाखाय बे आफादा जोनोम मोनखानाय हारिखौ सुंथानानै दावगालांनांगौनि थाखाय जोनोम मोननाय आफाद आरो बेवहाय बेबादि दाय जाबसिननानै राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ मुं सुनानै रायनानै सोंखारिनानै जुदि माबा राजखान्थियारि मुलाम्फा जानो थाङोब्ला बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया मानोना बाथ्राया जाबाय दिनै जों हारिनि थाखाय थांनानै दं आरो हारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जेंना बोस्रांनो थाखाय थांनानै दङ आरो बेफोरखौ जोङो अरायसम सौसिलांगोन आरो बिथांमोना जाहाथे गोरोन्थियैबो हारिया खहा जाथाव जेबो थिरांथा दालाथों
बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अरायजों स्पष्ट खालामो। मानोना 2016 मायथाइयाव जिबादि थिरांथायाव एसेम्ब्लियाव एनअसि हरनाय जाबाय बियो अफिसियेल आरो बियो मोनसे आयेन आफादनिफ्राय हरनाय आरो बेखायनो दिनैबो आसामनि आयेन आफाद ग्रुप अफ मिनिस्टार्स बिथांमोननि दारै रिपर्ट हरनायखौ जों हेंथा खालामदों आरो बड'लेण्डनिखौ जों गोख्रोंसिन हेंथा खालामगोन। मानोना बड'लेण्डनि सोरजिनायनि आन्दोआव ट्राइबेलफोरखौ मेजरिटि नङाब्लाबो सिक्स सिड्युल काउन्सिलाव रैखाथि होनो थाखाय बर'फोरनि थामोनथाखौ रैखाथि होनो थाखाय बाहाय सिक्स सिड्युल काउन्सिल गायसनदों आरो बिथाङा बेखौ बुजियाखैब्ला रोखायै बुजिना लानाया मोजां। मानोना बिटिसि गोरोबथाखौ बिथाङा सागान होदों आरो सागान होनायनि उनावबो जुदि जाय 30टा रिजार्भ सिटआ बर'फोरनि थाखाय बा एसटिफोरनि थाखाय बिटिसिआव जानानै दं आथिखाल बेखौ जुदि बिथाङा दिनैनि दिनाव बुजिनानै लायाब्ला बुजिना लानाया मोजां। मानोना संबिधानिक रैखाथिनि थाखाय जोंनो सिक्स सिड्युल काउन्सिल होदों प्लेन्सआव, नङाबा कार्बि आंलं दिमाहासावआव थागौमोन, मेघालयआव थागौमोन, मिज'रामावल' थागौमोन, त्रिपुरायावल' थागौमोन। नाथाय दिनै जों बे रैखाथियाव दं आरो बड'लेण्ड मोनसान्दि जों बे रैखाथिखौ खोमाना लानो गोसो गैया आरो बेखायनो जों हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायो जाहाथे नोंथाङाबो बे रैखाथिखौ लाखिनांगौ आरो बे रैखाथिखौ हारिया जुदि बेखौ खोमानो थाङोबा बिनि दायनिगिरिया नोंथाङानो जागोन।